हबि आं ओरैनो थानानै मोजां मोनो बै गेजेरनिखौ आं लागोनहाय बै गेजेरनिखौ लागोनहाय एम इन लाइफ जिउनि थांखिया लोगोनाव सोंनाङा जिउनि थांखिया मा हाबा जानाय दा जेबो सानथ'वाखै सानथ'वाखै दे सासेनो हो माइक्र'फना मा नाम नानि आंनि मुङा भुमिका दैमारि हा आंनि मुङा भुमिका दैमारि फुंजा भुमिका भुमिका नोंनियानो जागोन आंनि मुङा भुमिका दैमारि आयौ फाग्लिफोरा लाजोब्बाय आं लाजोब्बाय फाग्लि बिदि जागोन दे बुं दे आयौ फाग्लिफोरा लाजोब्बाय दे आं होननो हाया दे बुंदो दे होमबा ओरै होन आंनि मुङा भुमिका दैमारि आं हाया दे बिदिबाबो बुं आंनि मुङा भुमिका दैमारि आं हाया आं हाया होनाखै आं हाया आंनि मुङा भुमिका दैमारि आं हाया आरो आं कक्लाबारि हायार सेकेन्डारिनिफ्राय फैदों आं हाया आच्छा देबार नोंसोरो दा सोर सिख्लाफोरा बासिगोन ना सेंग्राफोरा बासिगोन देबार बिराद मोजां अपसन होदों नोंसोरनो अपसन दे अ बिबार हैलाय बारथाम बिलुन एक्सन ग्रुप दे बासिनोथ' इसोर लाजिलायसिगोन बासि सिदा लादो दे बासिगोन नामा खोलाखै थानाया खोलाथारनिखौ लादो माबा नांगोन ना सार गेजेराव थानाया गेजेरनिखौ लादो बासिगोन ना माबा नोंहा माबा मोनसे नांगोन सार बासिगोन दे आंना जानाय गालै सार आंना थोनाय दंखायोमोन थेवबो लादोब्रा नोंसोर सानैखौ होबानो जागोन ओइ नोंसोर सानैया बासिदो दे होमबा दे नोंसानिया बासिदो दे आंनाबो जानाय नङा सार दंखायो एबार सिख्लाफोरा बासिदो एबार सेख'दो एबार सिख्लाफोरा दे गासिबो दे सासेया नोंहाबो दंखायो दे दंखाबाबो लादो एबार दसे समनि थाखायल' दे देलाय प्रप'ज खालामनाय देलाय दे खालामब्रा दे खालामो दे नोंसोर बासिदो दि सिदा गसं ओरै बिसोरो सिदा गसं ओरै दे सिख्लाफोरा होफैदो हान्थु फरायनानै दे सोरखौ फसायदों नोंसोरो लादो दे नानिया फसायासै नामा नानि दे हो बिबार हो वाव अके दे दोंसे मोसानानै आराम फैदो गावबागाव आखाइ हमलायदो गावबागाव सोर आखाइ सोरखौ हमलाय प्रप'ज खालामदोंमोन जाय जायखौ प्रप'ज खालामदों आखाइ हमलाय ओमफ्राय मोसा सल' खनना मोसाना थांसै सार सल' खनना मोसाना थांसै दे बैसागु सल' सियाव सि हेलो दे फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसागखौ साजायगोन आंनि गोरलै बिलाइया मिउजिक दाम नामा सार मिउजिक मा होनदों फंबाय मिउजिक दाम नामा मिउजिक मोसा फागुनखौ साजायगोन सोमलि बिबारा बैसागखौ साजायगोन दंफांनि गोरलै बिलाइ सना नोंखौ साजायगोन
rege regang pasraya. Oke, fungbaय stop जाबाय खेमसे लानानै ओंखारबोजोबदो थेंक इउ दा एबार मोसागोन 5 सेमिस्टारनि बयस ग्रुप